माने आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों माने बे आब'नि माने सोरजिलु मिउजिक एन्ड डान्स एकाडेमियावहाय आङो बे वार्कशपआवहाय आंखौहाय इन्सट्राक्टर महरै लेंहरनायनि थाखाय आं आब'खौ गोजोननाय बावहरो आरो बेजों लोगोसे दिनै जे बेयावहाय फैदों उन्दै उन्दै गथ'साफोर कथक डान्सनि सायावखौहाय माने सोलोंनो गोसो गुदुं जानानैहाय बिथांमोनहा सिगाङाव मालाबाबो माने कथक डान्सनि बिसोरो बे कथक बेकग्राउन्डनि नङा कथक डान्स बेकग्राउन्डनि नङा मालाबाबो बिसोर सोलोंफेराखैमोन नाथाय बिसोरो माने जोबोद इन्ट्रेस्ट लानानै आरो बिसोरनि आङो बेखौनो बुंनो सानो आं बिसोरनि बिमा बिफाखौबो माने आङो गोजोननाय बावहरनो सानो मानो होनबा बिसोरबो माने 15 डेज सानफ्रामबो दोनबोदों सानफ्रामबो बिसोरखौ नेफैदों माने बे इन्ट्रेस्टखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो गथ'फोराबो माने जोबोद गोसो होनानै सोलोंदों आरो दा बेनो आं माने आं बेखौनो आसा खालामो बेखौनो मिजिंथियो माने जोंनि बेयावहायबो माने बड'लेण्डआवबो माने इण्डियान क्लासिकेल डान्स जेखौ कथक होनो आरो जेरै भारतनाट्यम बेफोरबायदि गुबुन गुबुन डान्सफोरखौबो जासे सोलोङो आरो माने बे डान्स कथक डान्स आरो फाइन आर्ट्सआनो होन बा माने मिउजिकआनो होन बेयो माने जोंनि दानि जौगाफुनाय गथ'फोरनि थाखाय बेयो मोनसे बिराद इम्परटेन्ट आरो बुंनो थाङोबा मानो होनबा स्कुलनि उनावहाय स्कुलाव जेसेबां माने फरायनायाथ' जोबोर माने आजिखालि माने गोबां फरायनांगौ जानानै फैयो बेजों लोगोसे माखासे माने बिसोर माने मिउजिक बा डान्स बा फाइन आर्टआवहाय जुदि बिसोरखौ एंगेज खालामोबा एसेबाबो बिसोरनि ब्रेना माने रिजुभिनेट होनना बुंनो हायो आरो बेखौहाय माने बिसोरो माने एसे बेयावहाय माने टाइम होफायोबा बिसोर माने आरो फरायनायावहाय आरो मोजाङै गोसोखौ होसिननो हायो बेयो माने क्रिएटिभिटि जे इमेजिनेसन बेफोर जिनिसा माने बारायो आरो गथ'नि थाखाय आरो मोनसे खोथाया बेनो आरो टिम वार्क माने बयजोंबो दानि जुगाव माने बयबो माने मबाइल लानानै गावबागाव बेस्थ' जाजोब्बाय नङा होमबा जुदि बेफोरबायदि माने आर्ट बा फाइन आर्टआनो होन डान्सआनो होन बेफोराव जुदि हरोबा माने गथ'फोरा माने मोनसे ज' कमिउनिटि माने टिम वार्क जेरै खालामनो बेफोरबायदियावहाय माने इनभल्भ जाफिनलांगोन आरो लासै लासैनो जाहाथे बिसोरो माने आलदा आलदा बेफोरबायदि जानाय नंला आरो दा बेखौनो होननो सानो बेफोरबायदि मिउजिक आरो फाइन आर्ट्सनि बेखौथ' माने जोङो एज ए केरियार पार्पसावबो लांनो हायो आरो माने माबायावबो माने हबि होननानैबो जों लोगोआवहाय लांफानो हायो बियो माने सासे मानसिनि मोजां माने सुबुं गावखौ गाव दानायावहाय बियो जेरैबाबो हेल्प खालामगोन आरो केरियारावहाय जों बुंनो थाङो कि फाइन आर्ट मिउजिक डान्स बेखौ सोलोङोबा जोङो बे सरकारि साख्रिखौ जुदि मोननो हायाब्लाबो बे गावनि केरियार दानायाव नों मोनसे इन्सटिटिउट खुलिनानै बा माबा मोनसे एकाडेमि बेफोरबायदि खुलिनानैहाय प्राइभेटैहाय जुदि फोरोङोबाबो बेजोंबो माखासे मोनसे आर्निं मोनसे केरियार दालांनो हायो आरो बे नङा जे बेखौ सोलोङोबा जोंहा जेबो माने केरियारानो गैया बेफोरबायदि बुंनो हाया बे माने सेल्फ माने गाव हारसिङैनो नों मोनसे माने रावनिबो सायाव डिपेन्ड जानांगौनि दरखार गैया आरो बेबायदि